ब्रह्म मुहूर्त होनना बुङो सान ओंखारनायनि आगोलावनो सिखारनांगोन आरो सिखारनानै एक्सारसाइज खालामनांगोन फुङाव खारनांगोन आरो बे फुंनि बारा मुलि बायदि जोंहा आबौ बिसुरा बेखायनो मोनसे मेथाइ रोजाबदोंमोन आसाम हादरनि सेंग्राफोरनि मोखांखौ नुनानै सोमखि खोमसि मोखांखौ नुनानै बेयाव मोनसे मेथाइ रोजाबदोंमोन असमिया मेथाइ दै खोमिया डेकादल खोमिया डेकादल खोमिया डेकादल खोमिया डेकादल আজি তোর তেজাল বদন মলিন কিয় হল তোর হাততে লুকাই আছে অসীম শক্তিৰ বল ওলাই আহা আগবাঢ়ি যাওঁ বল অসমীয়া ডেকাদল অসমীয়া ডেকাদল बियो जाबाय देरहायारि गोसो आं जा खामानि मावदों बे खामानिखौ आं मोजाङै मावनानैसो गारगोन आरो जाय हाबाखौ आं मावदों बेवहाय आं देरहासार जानो लुबैयो I want to be a successful man of a particular area in particular subject बेबादि मोनसे साक्सेसफुल लेभेल अफ माइन्ड थानाय मानसिफोरनि गोसोआ अरायबो देरहासार जानो लुगैयो अरायबो जाय हाबाखौ मावदों बेखौ साबसिन हामसिन मोजांसिनहालागै जौगासार होनो नाजायो आरो गावनि गोसो गोरबोआव इस्थिखोमाना थानाय टेलेन्ट एबा गुनफोरखौ बयनिख्रुइ साबसिन हामसिनहालागै गेवलांसार होनो थाखाय नाजायो आरो सेथि थाखोनि गोसोखौ बुंदों मा हेपि एन्ड साक्सेसफुल माइन्ड थारमाने मा बे बयनिख्रुइ साबसिन थाखोनि गोसो थानाय मानसिया बे मानसियाव देरहायारि गोसोबो मोनसे थायो जौगानो लुगैनाय देरहासार जानो लुगैनाय मोनसे गोसोबो थायो आरो मोनसे हेपिनेस मोनसे गोसोबो थायो थारमाने जा आबहावाखौ मोनदों जा खाबुखौ मोनदों आथिखालाव जाखिनि सुबिदाया दङ खाबुआ दङ बेखिनि खाबुखौनो आलो गोजोनै बजबना लानानै जिउनि दावहायाव बारसोमनो थाखाय बेबादि थाखोनि मानसिया अरायबो सांग्रां जानानै थायो दा बेखायनो फरायसाफोर सारभे मिनिस्टार फिटनेस होनना बुंदों जग्य भाग्य बखुन्दरा होनना बुंदों जाय मानसिया गावखौनो समा थिननाय बादि मुगाया थिननाय बादि खामानि मावनो हादों बे मानसियानो बे मुलुगाव बखुन्दरा माने बे मुलुगाव आलो गोजोनै रायजो जानो हागोन सुख शान्ति रायजो जानो हागोन गावबो जानो हागोन आरो गुबुनखौबो जाहोनो हागोन दा बेखायनो जों गावबा गावखौ फिजिकेलि मेन्टेलि फिट समा थिननाय बादि जोङो जोंनि गोसो आरो मोदोमखौ जोङो फिट खालामनांगोन नांगौ रोखोमै बेखौ जों गोख्रों खालामनांगोन आरो बेखायनो जोङो जोंनि मोदोमखौ जौगाहोनो थाखाय जिखिनि मावनो गोनां खामानि जों बेखौ मावनांगोन जेबायदि मोदोमखौ जौगानांगौबा मोजां आदार जानांगोन मोजां एक्सारसाइज खालामनांगोन आरो मोजां रोखोमै जोङो माने जिरायनायखौबो होनो नांगोन मोदोमनो आरो बेबायदि गोसोखौ जोङो जौगानांगौबा गोसोनि आदार बे जाबाय मोजां मोजां गियान बाथ्राफोर जेरैबायदि जोंहा अडिट साराव बुंलांनाय बे बाथ्राफोरा द्याट इज द मेन्टेल डाइट बे जाबाय गोसोनि आदारफोरा मोजां मोजां बिजाब फरायनानै गेदेमाफोरनि सुबुरन आरो गियानफोरखौ लानानै जोंनि गोसोनि आदार लुबैनायखौ आबुं खालामनांगोन अब्लासो जोंनि गोसोआ जौगागोन आरो गोसोनि एक्सारसाइज
साइसा जाबाय गोसोखौ गोख्रों खालामनो थाखाय जाय खामानिया गोरा जाय हाबाया गोरा बेखौ जों मावनांगोन आरो जिउनि दुखु दाहाखौ जों नेवसिनांगोन फेलें जानायखौ जोङो आजावना लानांगोन फेलें जाब्लाबो जोङो गोसो बायनो नाङा खनले खनले फेलें जाब्लाबो नाजाबाय थाब्लानो जोंनि गोसोआ गोख्रों जायो होनना बुङो आरो गोसोनि जिरायनाया जाबाय दहाय जोंनि सारा बुंनाय बायदि सोरबा सासे गोरों रोंखा राखा मानसिजों गोसोनि बाथ्राफोरखौ बाहागो लालायनाय बुजि मोनि खोथाफोरखौ साननाय सुखुनि दुखुनि बाथ्राफोरखौ सावरायनाय then you can get the rest of your mind होनना बुंदों दा बेखायनो आथिखालाव मा होनना बुंदों आथिखालाव जिखुनु बिथिङावनो जौगानांगौबा जोंनियाव मोनसे बादायलु गोसोआ थानांगोन आरो बेखौ जोङो सोरजिनांगोन जोंनो खालि गान बाजना मेथाइ बेफोरखौ खोनासंनानै रंजा बाजा खालामबाय थानाय तामसा फुरथियाव थाबाय थानाय बेबायदि गोसोनि मानसिखौ जोंनो नाङा जोंनो नांगौ दावहारु गोसोनि मानसि आंबो प्रफेसार जासिगारगोन आंबो अफिसार जासिगारगोन आंबो आर्मि जानासो गारगोन बेबायदि मोनसे दावहारु गोसोनि कम्पिटिटिभ माइन्डनि बादायलु गोसोनि लाइमोनखौ जोंनो नांगौ फरायनांगौ फरायदो खुनु मथे ओरैनो थांफ्लाबाय थादो बिदि जानाय दा माला टाउन सहरनि फरायसाफोरनि गेजेराव बादायलु सानथाया बांसिन होनना बुंदों टाउन एबा नोगोराव जाय मानसिया सोलो गोनां बुद्धि गोनां जाय मानसिनाव मोजां रोखोमनि गुन गोनां सोलोंथाइया दङ बे मानसियासो थांना थानो हायो जाय मानसिया बेफार फालांगि मावनो हायो आरो बे सोलो गोनां बोलो गोनां बुद्धि गोनां मानसि नङाबा बेफार फालांगिबो मावनो हाया आरो मेलेम गोनां मानसि नङाबा साख्रि बाख्रिबो नों मोननो हाया दा बेखायनो गोबां बर'फोराथ' टाउन जाबा टाउनखौ गारना फैयो मानोना बिसोरनियाव फिजिकेल आरो मेन्टेल मोदोमनिबो खस्थ' खालामनो हानाय गोहोआ गैया थाखोसे बर' मानसिफोरनियाव आरो मेलेमनिबो संग्राम एबा दावहा खालामनो हाया दा बेखायनो मा जायो टाउननि मानसिफोरा गथ' गथायफोरा बिराद फरायसा समनिफ्रायनो कम्पिटिटिभ बिसोरनि गोसोफ्रा बादायारि आरो बिमा बिफायाबो बुङो हाबो गैया हुबो गैया माखौ जाना थानो नों साख्रि मावथारनांगोन नङाबा बेफार फालांगि खालामथारनांगोन नङाबा रानना थैगोन नङा आरो बेखायनो बिसोरो थै थां फरायो 8 घन्टा 10 घन्टा खमियोब्लाबो 8 घन्टा 10 घन्टा फरायनो हानांगोन दा गामिनि बांसिन बर' फिसाफोरा 1 थाखो 2 थाखोफोरावनो खुनु कम्पिटिटिभ नङा फरायनांगौ फरायदो आरो गोसोफोरा गोख्रों नङा पास जाबानो जाबाय आरो बेखायनो जोंनि गामि गफानिफ्राय गेदेमा मानसिफोरा बाङायल' ओंखारो आरो बेखायनो मोजां मोजां साकरिफोरखौ मोजां मोजां डाक्टर इन्जिनियार माखासेया बांसिनानो माला टाउननि मानसिफोरा मोनो टाउन सहराव थानाय फरायसा एबा लाइमोनफोरा मोनो जोंनिया गामिनिया माब्लाबासो सासे सानै साथाम बेबादि दं जोंनि हारिया माबायदि जौगानो दा बेखायनो जोङो बे बादायारि गोसोखौ मालाया दाना होनो हायालै गावबा गावनो बादायारि गोसोखौ दाना लानांगोन दा बेखायनो जोङो फरायसाफोरखौ खावलायदों साकरिया आथिखालाव नोंहा मा होनो सेन्ट्रेल सरकारनियावबो साकरि दङ स्टेट सरकारनियावबो साकरिनि खाबु दङ प्राइभेट माने सेक्टरावबो प्राइभेट कम्पानिफोराबो आजिखालि तामान साकरि होयो आग्लाथ' प्राइभेट कम्पानियाव बारा साकरि गैयामोन आरो बेनिफ्राय एनजिअफ्राबो तामान साकरि होयो किन्तु बे जे प्राइभेट कम्पानिफोराव किन्तु खुनु रिजार्भेसन गैया खाथिर बाथि नाय नों गुन गोनां जाखानांगोन मानसिया दा बेखायनो
जोङो बेखायनो जुदि कम्पिटिटिभ माइन्ड नङाबा जोंनि मावनाय दांनाया माब्लाबाबो जौगाया आरो जों बेखायनो कम्पिटिटिभ माइन्डखौ लानांगोन सोरजिना लानांगोन गावबा गावनि नुवाखै साकरियाव ओंखारो मबा 1000 बिजाथिया जायो 1 लाख 2 लाख होमबा बेसेबां मोजांनिफ्राय मोजांसिन जानांगोन बिसोर जाय फरायसाफोरा साकरि मावनानै जागोन होनना भाबिदों सानदों खुनु खाथिर बाथिर गैया नोङो इंराजियाव मोजां जाखानांगोन नोङो सानखान्थियाव मोजां जाखानांगोन आरो जायफोरा साकरि लागोन होनना भाबिदों साकरि मावनानै थांना थानो नागिरदों बे फरायसाफोरा बे हाई स्कुलनिफ्रायनो माने 4 थाखो मा होनो 3 थाखो 4 थाखो नङाबाबो जोंहा 6 थाखो 7 थाखो 8 थाखोफोरनिफ्रायनो ओइ जिकेफोरखौ जोङो स्टाडि खालामनांगोन जोंहा जिके थाखानांगोन आरो गियान खौरांफोरखौबो बाङाय बुथुमलांबाय थानांगोन खालि थाखोनि गांनैसो बिजाब खान्था फरायनानै माब्लाबाबो जोङो मोजां साख्रि मोननो हाया नंगौ बे थाखोनि रिजाल्टफोरखौ मोजां खालामोब्ला बे इन्टारभिउफोराव अलपमान प्रिफारेन्सखौ मोनो अलपमान माने अननायखौ मोनो नाथाय आरो खायसेया मा डिग्रिफोरा सार्टिफिकेटफोरा मोजांब्लाबो बेनि इन्टारभिउनि मार्कआ मोजां नङाबो जानो हागौ दय जोंहा सारा बुंनाय बायदि ओइ जे कमिउनिकेशन स्किल मानसिजों माबायदि सावरायनांगौ माबायदि रायज्लायनांगौ जोंहा बे सफ्ट स्किल होनना बुंदों बेफोर जोंहा थानांगोन हाउ टु कमिउनिकेट विथ द पिपल आरो जोंहा बे हार्ड स्किल होनना बुंदों सार्टिफिकेटफोराल' मोजां जाबा जानाय नङा आजिखालि बायदिसिना बिथिंनि साकरि बाकरिफोराव मानसिनि सफ्ट स्किलफोरखौ नायदों बिनि पार्सनेलिटिया मा बिनि आखल आखुआ मा बियो माने एट्राक्टिभ पार्सनेलिटि दङ ना गैया बिनियाव लिडारशिप क्वालिटि दङ ना गैया बिनियाव दैदेननो हानाय गोहोआ दङ ना गैया बेखायनो फरायसाफोरा गाहाय थाखोनिफ्रायनो बाथ्रा बुंनाय बाथ्रा दान्थेलायनाय हरखाब बुंनाय क कारिकुलार एक्टिभिटिस बेफोराव जोङो बाहागो लानांगोन आरोबाव बे जे खारनाय बारनाय मोसानाय मुसुरनाय बेफोरावबो जोङो जायफोरा बिराद गेलेनो मोजां मोनो नोङो मोजां गेले मोजां फुटबल प्लेयार जा मोजां नोङो डेन्सार जा बेफोरावबो मा माइरं दङ नाथाय मोजांनिफ्राय मोजांसिन महरै गावखौ गायसननो थाखाय जों नाजानांगोन दा बेखायनो फरायसाफोर दा साकरिफोराव बेखायनो मा नांगौ आजिखालि ओरैबो जाबोदों डिसिसन मेकिं केपासिटि नोंनि साननो हानाय गोहोआ जौगानांगोन थिरांथा लानो हानाय गोहो दैदेननो हानाय गोहो बे पावारफोरा जौगानांगोन आरो बेफोरो बे लेखा फरायनायनि गेजेरजों आरो गोरों गोराफोरजों कनभारसेसन एबा सावरायनायनि गेजेरजों जों जौगानो हायो दा जोंनि फरायसाफोराबो मा खालामनांगोन जे माने भारत हादराव खायसे मोजां मा होनना बुङो जेरैबायदि जोङो गावखौ जौगाहोनांगौबा we must have connection with the right person and with the right organization and with right institution दा जेरैबायदि भारत हादराव ओरैबायदि मोजां सोलोंथायारि फसंथान दङ जायफोराव एडमिसन मोनबाथ' लोगो साकरिखौनो मोनो जायखौ बुङो केम्पास सेलेक्सन दा जोंहा IIT दङ IITफोराव सिट मोननाय मानसिफ्रा आरो मोजां रिजाल्ट खालामनाय मानसिफ्रा बिसोरखौ डाइरेक्ट माला कलेजाव थांनानैनो इन्टारभिउ लाना साकरि होयो दा बेबायदि जोंहा IIM दङ इन्डियान इन्स्टिटिउट अफ मेनेजमेन्ट गोबां माबा जाबाय जोंहा IIM जाबाय भारतबर्षआव बेखौ माने केट होनना बुंनाय परिखाखौ पास खालामनांगोन बे केटखौ पास खालामनांगौबा BA पास खालामनानै बेखौ होनांगौ आरो बेवहायबो मेथ्स इंराजि बेफोरो बिराद मोजां जानांगौ दा बेखायनो IIM दा मोनथाम IIMआथ' बिराद माने मुंदांखा ABC आहमेदाबादनि IIM बांगालरनि IIM आरो केलकातानि IIM
पास खालामो एकदम साकरिया मोनखायो आरो दा जेराव मेरावनो MBA पास खालामब्ला बेया खिन्थु खायसे बेबादिनो मुंदांखा क्वालिटि सोलोंथाइ गोनां गुन गोनां सोलोंथाइ होनो हानाय भारतबर्षनि खायसे फसंथानफोराव जोङो मुं थिसननाय बा साकरिया लोगो लोगो जायो दा बेखायनो जोङो बेबादि आसामनि बायजोआव थानाय थाखोसे मोजां कलेजफोरावबो आरो इउनिभारसिटिफोरावबो जोङो गावबा गावखौ मुं थिसननो हानाय बायदि दानो थाखाय जों नाजानांगोन दा आरो ओइ जे मा होनना बुङो आजिखालि MSW होनना बुंनाय मोनसे कर्स दङ बेखौ पास खालामनो हाबाबो साकरिया एकदम फ्राय मोनखायो आरो दा बेयो जेबायदि टाटा इन्स्टिटिउट अफ ससियेल साइन्स दङ बेवहाय पास खालामबा बेबायदिनो जुदि डिग्रिया मोजांबा NGO माखासेयानो लोगो लोगो साख्रिखौनो होयो जिबिराद माने MSW पास खालामनाय मानसिखौ आं दा जिरायना थानायखौनो नुवाखै दा बेखायनो फरायसाफोर जों फरायनांगोन भारत हादराव प्राय 10 कौटि ST दङ प्लेन ट्राइबेल्स मानसि दङ दा बिसोरजों जों जुजिनांगोन साख्रि मावनो लुगैबा जोङो गावनि हारिनि मानसिजोंबो नोङो बादायनो हानांगोन गुबुन हारिनि मानसिजोंबो नोङो बादायनो हानांगोन आरो भारत हादरनि खायसे ट्राइबेल मानसिफ्रा तामान जौगाबाय जेरैबायदि राजस्थानाव मीना होनना बुंनाय जोंबायदि ट्राइबेल मानसि दङ बिथांमोना तामान कम्पिटिटिभ ओइ इन्डियान सिभिल सार्भिसखौ बोसोरसेयाव माब्लाबा प्राय बोसोरफ्रोमबो 25निफ्राय 30लागै बिसोर सेनानै लायो बे STफोरा आरो जोंनिया बोसोरब्रै बोसोरबादो माब्लाबा सासेल' मोनो आरो जोंहा सा सानजा भारतनि मिरु मानसिफोरा मोनो मानो मोनो माला बिसोरा फरायो गावखौ माने मा होनना बुङो दहाय सारा बुंनाय बायदि तामान फरायो आरो फरायनायाबो मोनसे निसा दङ नै प्रतिটো कर्मते आनन्द लुकाय थाके होनना बुङो मोनफ्रोमबो खामानियाव रंजानाय एसेखोमानानै थायो निसा थायो दा जोंनिया निसा मा सेरेबनि निसा मबाइलनि निसा गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डनि निसा बाइकनि निसा ओइ जे मबाइल पाग्ला बाइक पाग्ला जौ सेरेब पाग्ला ड्राग्स पाग्ला इदि जाया जोंनि निसाया जानांगोन मा फरायनायनि निसा वर्क एलकहलिक स्टाडि एलकहलिक आरो जोङो मबाइल कालचार बाइक कालचार गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड कालचार बेफोरखौ गारनानै जों स्टाडि कालचार खालाम सोरबा सिख्लाखौ गोसो थोबाय घन्टाय घन्टा रायलायबाय मा जागोन सासे बिसि मोनगोन आरो मा गिदिर बाथ्रा सासे हौवासासे गैले मा गिदिर बाथ्रा हाबा जानाय माबा गिदिर बाथ्रा नामा बेनिखायनो मोनसे खोथा बुंदों मानसिया थैनायाव दुखु खालामनांगौ जेबो गिदिर खोथा गैया मानसिया थैखायोब्रा नाथाय आनान गसाया मानसिफोरनि गोरबो सिङाव एसे खोमना हनाय मोजां गुनफोरखौ क्वालिटिफोरखौ गेवलांसार होआमासिनो थैलांनायासो जोबोद दुखुनि बाथ्रालै नों बसुमतारी फिसाया नाजानायमोनब्ला हयथ' सासे गिदिर प्रफेसार जागौमोन नों नार्जारिया हयथ' नाजानायमोनब्ला गिदिर सासे अफिसार जागौमोन साइन्टिस्ट जागौमोन राइटार जागौमोन नाथाय नों जेबो नाजादिया ओरैनो फरायनांगौ फरायो आरो नङाबा आइयाफोर रायोना बिदि मा जानो दा बेखायनो फिसाफोर जोङो मानसि जिउखौ मोनबाय थाया थैनायनि उनाव मानसि जागोन ना मा जागोन खुनु पात्ता गैया आरो मानसिनि जिउआ तामान सुंद' आरो गोबां हेंथायथि दङ बेखायनो दा लाइमोनफ्रा नोङो बहुत दिन थांना थागोन मिसा बाथ्रा माब्लाथि पात्ता गैया बेखायनो खायसे गेदेमाफोरा बुंदों मा आं दिनैबो थैनो हागोन ओरैनो भाबिनानै थांना थानांगोन आरो बेबायदि भाबिब्ला हमनानै ला नोंखौ दिनै थैसिगोन होनना बुंबा मा जागोन किमान हिसाब खालामनानै बे 24 घन्टाखौ जोङो बाहायगोन मोनफ्रोमबो मिनिटखौ जोङो मोजां खामानियाव बाहायगोन दा गतिके बेबायदि जाय मानसिया दिनैनो आंनि जिउआ जोबथा जानोबो हागौ
साननायखौ लानानै थांनानै थायो आरो खामानि मावो बेबायदि मानसियासो जौगानो हायो होनना बुङो। दा बेखायनो फरायसाफोर आनान गसाइया लाइमोन बैसोआव तामान गोहो बोनो हरो। जों जेरै हिसाब बेबायदिनो गावखौ दानो हायो। जों गावखौनो जाम्बा मानसि हिसाबैबो दानो हायो। जोङो when there is will there is way होनना बुंनाय बायदि जोङो गावखौनो तामान इंराजियाव गोरों, जोङो गावखौनो तामान मेथामेटिक्सआव गोरों मानसि हिसाबै जों दानो हायो। ये खुशी का बात है। नों गावखौ माबायदि मानसि दानो लुगैदों बेसे गिदिर बाथ्रा। दा बेखायनो ओरैनो फरायसा जाबानो जानाय नङा। फरायसा जाबानो खायसे गुन थानांगोन। संस्कृत पण्डितफोरा बुंदों फरायसाफोरनियाव मोनबा गुन थानांगोन। संस्कृत श्लोकआव बुंदों काको चेष्टा बको ध्यानम स्नानो निद्रा तथैव च अल्पोहारी गृह त्यागी विद्यार्थिनां पंचलक्षणम होनना बुंदों। थारमाने मा मोजां फरायसा जानांगौब्ला दावखाया जेरैबायदि नाजायो ओइ बाल्थिङाव दैहुङाव दै दङमोन इखौ मोनलोंनो बियो माने खुगाजों मोनदांस'या अन्थाइ रोगाना लाबै दैखौ सायाव लाबोनानै दैखौ लोङो। ओरैबायदि नाजाथाबनाय गुन दङ दावखानियाव। आरो बेबायदिनो मा होनदों बको ध्यानम माने मा दाउब'आ जेरैबायदि कनसेन्ट्रेसन आथिं फारसेखौ दैखांनानै जों नाफोरखौ नायबाय थायो दैज्लां बोथोराव नाय दुब्लि फोथारफोराव आरो एकदम जाय नाखौ नोजोर होबाय बेखौ एकदम हमनानै जानानैसो गारो। स्नान निद्रा माने मा सैमा बायदि उन्दुनाय, उन्दुबाबो सैमाया सांग्रां। जोंनि थाखोसे लाइमोनफोरा बेलदांदां जानानै एकदम ओरैबायदि खर्राखौ उन्दुयो बामखांग्रा बबेबा गारना फैबाबो हदान गेजेरलांगोन। बेबायदि जानाय नङा। आरो मा अल्पहारी माने मा तिरिट तिरिट जाबाय था कमके खाबा बिसिगे खाबा कमके खाबा होनना बुंदों। तिरिट तिरिट बाङाय जाबाय था गोसो मोदोम रेजें जागोन। फरायनोबा फरायबाय था, हाबा मोनबा हाबा मावबाय था। आरो रुनु जानानै ला दसे उन्दुनिलै होनना साननानै 2 घन्टायालागै एकदम कर्रा खायबाय थागोन बिदि जानाय नङा। आरो मा गृह त्यागी न'खौबो गारनो हानांगोन दे। किसुमाना न'खौनो गारनो हाया। आफाखौ मनाव जाखांबाय थायोलै, आइखौ गोसोखांबाय थायोलै। ओइ आं कटन कलेजाव फरायबा 10-12 जन गथ'फ्रा हस्टेलखौ गारना फैदों। बाय बांला ओइ एदावनायखौनो गियो आरो खायसेया ओइ न'खौनो मनाव जाखांबाय थायोलै न'खौनो गारनाया माबोरै जादों। दा ओरैनो आं फरायसा मोजाङै नङा। फरायसानि मावनाय दांनाय साननाय हनाया आलदा रोखोमनि जानांगोन। फरायसा जादोंब्ला you must have the learning attitude। नोंनियाव सोलोंनो लुगैनाय मोनसे गोसो थानांगोन। आं कलेजाव थांदों, आं दिनै मिटिङाव फैदों, आं मायाबा मोनसे सोलोंनासो फैगोन। गोबां फरायसाया कलेजाव थाङो, फरायसालियाव थाङो, न' फैनायावल' मिसिबनानै दांग्रोबना नायबा जेबोखौनो सोलोंना फैयाखै। एदावलायनाय गेदावलायनाय मिनिलायना आरो खायसेयाथ' आइलाइखौ खामसि थाङो कलेजफोराव इउनिभारसिटि। बिदि जानाय नङा फिसा। आरो मा हब्द बिद्या नाखक 7टा आखलनि बाथ्राखौ गोदोनि पण्डितफोरा बुंदों। बे जाबाय सोलोंथाइखौ धंस खालामनायनो। सोलोंथाइ लानाय गोहोखौ बियो फोजोबस्राङोनो। 1 नाम्बाराव स्लिपिं उन्दुनाय। बाराखि उन्दुनाया मानसिनाव गोसो लाखिनो हानाय गोहोखौ खमायना होयो आरो गियानफोरखौ खमायना होयो। सोलो आरो बुद्धिया खमायलाङो होनना बुङो। स्लिपिं फक्स कैन नट कैच द पोल्ट्री होनना बुंदों। उन्दुनाय सियाला हांसोमनो हाया। उन्दुनाया बारा जायोबा मा जायो? बुक लाग्रा जायो, बुसिबसिब जायो, थैसिबसिब जायो। 8टा बाजियाव सिखारोब्ला खायसे सेंग्रा सिख्लाफोरा 1टा 2टायालागै सोरबा आइलाइखौ खालामनाय गार्लफ्रेन्डजों रायलायनानै
फुंनि 8टा गामा 8:30 उन्दुबाय थायो आरो फुङाव लेट जानानै जाय मानसिया सिखारो गोसो मोदोमा ओरैबायदि लेट जायो माबा जायफोरा खोब देरिके उथियो लेट जानानै सिखारो गोसो मोदोम बिराद मा जायो गिलिर जायो आरो बे मानसिनि बाथ्रा बुंनाया थाम्फै मासे थैयाबादि बे मानसिनि थाबायनायाबो थाम्फै मासे थैयाबादि लाइमोन सेंग्रा सिख्ला होनब्लाथाय थाबायब्ला एकदम मैदेरा थाबायनाय बायदि घोब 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 बायदि थाबायनो हानांगोन बियो आरो फुङाव सिखारि सेंग्राफोरनि मोखाङा थैसाबसाब जायो थै गैया अर गैया बायदि जायो आरो बेखायनो मला मा होनब्ला Early to bed, early to rise makes a man healthy, wealthy, and wise. जाय मानसि फुङाव सिखारो ब्रह्म मुहुर्त होनना बुङो साना ओंखारनायनि आगोलावनो सिखारनांगोन आरो सिखारनानै एक्सारसाइज खालामनांगोन फुङाव खारनांगोन आरो बे फुंनि बारा मुलि बायदि बोलो दोङो गोहो दोङो दा बेखायनो जोङो आरो मुलुगनिफ्राय देरहासार जानाय मानसिफ्रा फुङाव सिखारो गेले ओइ जोंहा आबौ बिसुरा बेखायनो मोनसे मेथाइ रोजाबदोंमोन ओइ आसाम हादरनि सेंग्राफोरनि मोखांखौ नुनानै सोमखि खोमसि मोखांखौ नुनानै बेयाव मोनसे मेथाइ रोजाबदोंमोन असमिया मेथाइ दै ओ खोमिया डेकादल ओ खोमिया डेकादल ओ खोमिया डेकादल আজি তোর তেজাল বদন মলিন কিয় হল তোর হাততে লুকাই আছে অসীম শক্তির বল ওলাই আহা আগবাঢ়ি যাও বল ও অসমীয়া ডেকাদল आबौ बिसुराया बुंदों सेंग्रा मानसिनि मोखाङा जारुरु जानांगौ खेबबा थिउ ख्रं जानांगौ बियो बुग्लेब जाबा माबायदि जानो दा जियानो जा मानो बाराद्राय उन्दुनायाबो हामा खमद्राय उन्दुनायाबो हामा 7-8 घन्टासो उन्दुबानो गाहाम आरो खायसेयाथ' 5 घन्टाल' उन्दुयो गोग्रा बोलोग्रा मानसिफोरा मानसिया उन्दुना थायोबा नोंनि खाफालाबो बरादाबो उन्दुफाबाय थायो होनना बुङो उन्दुबाय थानानै रावबो मानसिया देरहासार जानो हायाखै बेखायनो जोङो बाराखि उन्दुबा जानाय नङा आरो मोनसे जाबाय टेस्ट ओइ थावनाय मैगङा गोथाव बाङाय आरो जाना लाबोनि र' आजिखालि गथ'फ्रा सासे सानैल' बिमा बिफाफोरा गोथाव सङो टेस्टि मैगं सङो ओइ बियो टेस्टि जादोंलै आयै आं अलप जाबोनि र' बिदिनो सासे सानैल' गथ' मोजां ओंख्रि संनानै होयो जाबोनि र' होननानै आं तामान जानि आं तामान फरायनि माब्लाबाबो जायादै फिसा बिष्णुर बचन अल्प आयु नामनो लोभे पापे मृत्यु नामनो आसाफोरा बाराद्राय उखुर खांख्रि बांख्रि आरो बाराद्राय जासुरा मानसिया पाप नाङो आरो बे मानसिया थाब थैयो बे मानसिया जौगानो हाया बेखायनो सोरबा लाइमोना खांख्रि बांख्रि खालि जानो खालि लोंनो खालि जानो जाहैबाय मिथिगा है नोंनि दारै जेबो जानाय नङालै बासा फिसा दा बेफोर सोलोंथायाव बेबायदि जासुलि मानसिया माब्लाबाबो सोलोंथाइ लानायाव जौगानो हाया आरो बे सोलोंथाइ लानायखौ बियो दंस' खालामना गोनां आरो मोनसेया जाबाय मा सानब्रेनाय एबा इखौ मा होनदों अरि जानला मानला खोथाखौ सानबाय थानाय है डिप्रेसन गोसो बायनाय मा जागोनलै आंजोंलाय आं दुखियानि फिसा मौ गिदिरमोन जानो हानायलै है सोरबा बिबारिखौ भाबिबाय थानाय हरसान बिजाबखौ फरायदों बिबारिनि सावगारियासो गावदां नुजाफैदों बेफोरखौ सानबाय थानाय नंथारि बाथ्राखौ सानबाय थानाय मानसिया बिजाबनि खोथाखौ साननांगौ नेरेसन भइसनि खोथाखौ साननांगौ है
दय माबा मबाइलाव सिख्ला मोजां सासे बेखौ सानबाय आरो बेबायदि सानब्रेनाय नांला बंसा खोथाफोरखौ सोदोबथि गैयै बाथ्राफोरखौ सानबाय थानाय बेबायदि सानब्रेनाय फरायसाया माब्लाबाबो बियो सोलोंथाइ लानो हाया होनना आरो मोनसे जाबाय सेक्स होनना बुंदों बे सेक्सफोर बेयाव आथोनारि लुगैनायखौनो बुङाखै पण्डितफोरा बुंदों मा सेक्स माने बेयाव मा होनना बुंदों जोंनि गियान लानो हानाय मोनबा मोदोमनि बाहागो जेरैबायदि मेगन गन्थं खोमा सिलाइ आरो बेबायदिनो मोनबा मोदोमनि खामानि मावनाय पन्चकर्म इन्द्रिय आखाइ खुगा आथिं बेफोरो गोजोन मोननाय हाबाखौल' मावबाय थायोब्ला बेखौबो सेक्सुवेल प्रेजार होनना बुङो बेनि दारै नोङो जुदि मेगनजों मबाइल बेयाव माबा मोजां बुस्थु नुदों खालि बेखौ नायबाय आरो मोजां सिख्लायावनो बेखौनो नायबाय थानो लुगैदों बिदि जानाय नङा मेगनजों मोजां मोननाय नाथाय जायखौ नायबाय थायोबा नोंनि जिउ जौगानाय फैया बेफोरखौ जुदि नायबाय थायोबा जानाय नङा खालि मेगननि मोदोमनि आखाइ आथिंनि इन्टारेस्टिं मोननाय हाबाखौल' मावबाय थाबा नोङो सोलोंथाइ लानाया जिउआव जाफुंनाय नङा आरो मोनसे जाबाय माइ हेपिनेस फरायसा समाव बिराद सुख मोननो लुगैनाय एकदम बिराद आराम मोननो लुगैनाय जानांगौ मुलुनांगौ एकदम आराम आरो हेपिनेस नागिरनाय बिदि जानाय नङा दे बेबायदि बिराद सुखु गोजोनखौ नागिरनाय लाइमोना माब्लाबाबो लेखा फरायाव आवगायनो हाया होनना बुङो आरोबाव मोनसे जाबाय बानाय अलसियाथि आइडल ब्रेन इज डिभिल्स वर्कशप होनना बुंदों ओइ बादुला मानसिनि गोसोआव माने भुता बासा लायो होनना बुंदों गाज्रि साननायफोरा बासा लायो होनना बुंदों दिनैनि खामानिखौ दिनैनो मावनांगोन गाबोन मावगोन समफोर फरायगोन बेबायदिनो गाबोन होनना बुंनानै सेस बेनिखायनो मा सानफ्रोमबोनि खामानिखौ सानफ्रोमबो मावलांनाय दिनै जाय आयदाफोरखौ सारफोरा फोरोंदों फुरा बिगियानखौ जोङो दिनैनो सोलोंना लाखानाय गाबोन सोलोंगोन बे नङा गाबोन नायगोन बे नङा दा बेबायदि आरोबाव मोनसे जाबाय मा एन्टारटेनमेन्ट आमोद प्रमोद बेखौ ससेल केलि होनना बुंदों थारमाने मा बिराद खाओ पियो मस्त करो आई लव यू करो हाय 10टा माहाव मा होनदों 12टा माहाव 16टा गाहाम फुजा जायो बर'फ्राथ' मा राग फुजाखौबो गारा दुर्गा फुजाखौबो गारा बाथौआथ' थाखाबायनोखा सरस्वती फुजाखौबो गारा कालि फुजाखौबो गारा हायोबा माने मा सानफ्रोमबो एकदम रंजाबाय थानो नामा बाद्रबाय थानो नामा बेबायदि थाखोसे सेंग्राफ्रा खालि एकदम खाओ पियो मस्त लागाव बेबायदि तामसा फुर्ति खालामबाय थानायजों जोङो सोलोंथाइ लानो हाया सिरियास जानो हाया जोंनि गोसोफ्रा गोग्गो जानो हाया जोंनि गोसोखौ जोङो माबा मोनसे खामानियाव नांथाबबाय थाहोनो हानाय नङा आरो बिनि अनगायैबोथ' आजिखालि गोदान बुस्थु ओंखारबाय दा नै माला मबाइलखौनो नायथाबबाय थायो बेयावबो मोजांखौ नाया दुनियानि गाज्रि बेसादखौ सोनानै होदो गथ' फिसाफोरा धंस जालांथों सेंग्राफोरा धंस जालांथों होननानै गाज्रिखौबो होसोदों बेवहाय माला दा खायसे सेंग्रा सिख्लाफोराथ' गाज्रिखौसो बांसिन नायो आरो बिसोर दा बर' लाइमोनफोरनि गेजेराव माला ड्राग्सबो ओंखारबाय ओरैनो जौ सेरेबाथ' दोनखायनोखा दा माला आरो भां आरो ड्राग्स जाग्रा जाबाय जोंनि बर' सेंग्राफोरा आरो किसुमान थिफुथला सेंग्राफोरा ड्राग्स जानायाव माने बांसिन आवगायो जेरैबायदि ड्राग्स फानग्राफ्रा बुङो खनसे जाना नायाखै माने बिराद गोथाव न' आरो मोजां मोनाबा खेबनै बा खेब जाना गारबानो जाबाय ओमफ्राय सेंग्रा सानैसो थिफुथला सेंग्राया मा दङ सेंग्रा टाइमावनो सबखौनो टेस्टिं नायनांगौ खनसे जाना नाय गाज्रि मोनबा गारगोन आरो मा दङ ओमफ्राय ड्राग्स होनना बुंनाया ओरैबायदि बुस्थु खनसे जाबानो सेकेब जाखाबाय एकबार खायले दुइबार मजा दुइबार खायले तिनिबार मजा आरोखि गारनोनो हाया ड्राग्स जानाय मानसिया मोजां जानाय बिराद खम दं दा बेबायदिनो है मबाइल गेम एडिक्शन आजिखालि एकदम मबाइलाव मा पाबजि ना माबा माबि गेम दंना पागला गरि गेलेबाय थायो हरनि 12टा 13टा 14टा गेलेबाय थायो नौ थानानै गोजाननि सोरजोंबा एकदम माने
आसिनो पागलागै मिनिगादावबाय थायो रायलायबाय थायो बिदिनो जादों बे मबाइल एडिक्शन माने निसा नांनाय बेसादनि फारसे लेमलांनाय दहायनो बुंदों मोजां खामानि मावनायनि निसाखौ दानानै ला जिउआव नोङो दावगानो आरो गाज्रि खामानि मावनायनि निसाखौ दा नों दंस जानो खुनु खाथिर बाथिर गैया मोनसे खोथाखौ मिथिना ला फिसाफोर मोजां हाबा मावोब्ला बिनि फिथाइया अरायबो मोजां आरो गाज्रि हाबा मावोबा बिनि फिथाइया अरायबो गाज्रि खुनु खाथिर बाथिर गैया दा बेखायनो जोङो बादायारि गोसो लाथारनांगोन जोंनियाबो दा हा हुफोरा खमायलांबाय बिदा बिफं सानै साथाम गोदो सिन्था गैयामोन हाफोरा बुरजामोन आबाद मावना जानो हायोमोन दा जोंनिया हा हुफोरा खमायलांबाय दा बेवहाय जोङो आबाद मावनानै माने मा होनदों जानायाबो किसुमाननो गोब्राब जाबाय आरो बिनि अनगायैबो जोंनि फरायसाफोरा आथिखालाव फरायबाय होनबाथाय मोसौनि लान्जायखौनो दाङा आबादथिलियाव सानसेबो थाङा थारमाने फरायबाय माने माला बाबु जाखायबाय बिदि जानाय नङा दा बेखायनो दिनै आबादनि मार्केटखौ माला गुबुन हारिया लाबाय दिनै माने जेबायदि दा मिया भाइफोरा मैगं थाइगं मावाबानो आसामनि मानसिफोर मैगंखौनो मोनजायानो न' बां बानायनाय बेखौबो माला मियाफोरा दामान न' बां बानायनो हानाय मोसौनि फालांगि नानि फालांगि बेबादिनो बेफोरनि मार्केटखौ बेलेगा लाजोबनो हमबाय दा जोङो बेखायनो आरोबाव लेखा फरायबानो जे साख्रिल' मावनांगोन बे खोथा नङा जायफोरा फरायनायाव हामथ्रा जायफोरा फरायनायाव मोजां नंथ्रा बे फरायसाफोरा बेपार फालांगि मावनांगोन वाणिज्य बसते लक्ष्मी तदोदं कृषि शर्मणि तदोदं राजसेवयं विक्कयं नैव